खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव नोंथांमोना जोंनि बे डिसप्लेआव नुनाय बिथांखौ डिसप्लेआव नुनायखौ नोंथांमोना सोमोनांथाव जानो हागौ एबा सोमोनांदो जानो हागौ। मानो होनना बुङोब्ला बे बाथ्राया थारैनो सोमोनांथाव। जाय बिथांनि मुङानो जाहैबाय बिनन्जय नार्जारी आरो बिथाङा मुगानि थान्दै होननाय मुंनि मोनसे पर्टेल निउस सालायबाय थायो। बिथाङानो मुगानि थान्दैनि बिगोमामोन आरो नाथाय दिनैनि समाव नोंथांमोना डिसप्लेआव नुनानै गोबां गोमोदोबो जानो हागौ। मानो होनना बुङोब्ला आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा 4 बोसोराव एबा 4 बोसोर जानो थांगासिनो दं। थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो बिथां बिनन्जय नार्जारी बिथाङा गावनि पर्टेलनि गेजेरजोंनो लोगोसे बिथाङाबो फोरमायना लादों दि थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिपिएफनि जानानै गोबां बिथाङा फोसावबाय थाबोदों आरो फोसावबोबाय थादों। दा बिथाङा दिनैनि समाव हरखाबै गोमोथावै इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय आरो जाय बिथाङा सानफ्रोमबो इउपिपिएल सरकार इउपिपिएल दोलो आरो प्रमद बर'नि दैदेननाय जायखिजाया खामानि जायखिजाया हाबाफारिखौ आसि थुयै बिथाङा सोंखारियोमोन आरो बिथां बिनन्जय नार्जारीयानो दिनै फैयै आथिखालनि गोजोन आरो खौसेथि खालामनो थाखाय सरकार दानो एबा फैबाय थानाय 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहाहोनायनि सार्थआव खामानि मावनायखौ मदद होनो थाखाय बिनन्जय नार्जारी बिथाङा बे समाव इउपिपिएलआव एबा इउपिपिएलनि माला गानबाय। नंगौ थारैनो सोमोनांथाव बाथ्रा। जाय बिथाङा सान हर सोरांब्लानो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ आरो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारखौ गनायालासै थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार सालायनायखौसो थोंजों थांखिनानै बाथ्रा बुंनायखौ लानानै गोबां नुबोबाय थादों। नाथाय दिनै सोमोनांथावै बिनन्जय नार्जारी बिथाङा मुगानि थान्दै जायखौ गासैबो एबा जोंनि बर' हारिनि गासैबो गोबां सोद्रोमाफोरानो एबा गोबां दैदेनगिरिफोरानो बिथांखौ निश्चय थारैनो सिनाय जानो हागौ आरो बिथाङा दिनै इउपिपिएलआव जगदान जाफैबाय आरो बिथाङा गोबां बिपिएफनि बाथ्राखौ मिन्थियो। बिथांनि बुंनायनिफ्राय जों मिथिदों दि बिथाङा गोबां बिपिएफनि सिंनि थासारिखौ बिथाङा फोरमायदों, जेराव फैबाय थानाय काउन्सिल बिसायख'थियावबो आथिखालनि रुलिं गभर्नमेन्टआनो देरहागोन बियो रोखा होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोसे आथिखालनि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीया देरहाखागोना रोखा जाबाय। बेखायनो जों बिथांखौ सापर्ट होनो थाखाय इउपिपिएलआव जगदान जाफैदों एबा सापर्ट हिसाबै बाहागो लाफैदों होननानै बिथाङा रोखा फोरमायदों। लोगोसे फैबाय थानाय समाव बिपिएफआ मालाब्लाबो देरहानो हानाय नङा होनना बुंदों आरो जोंबायदि फिसा बिला गरिब गुन्द्रा सुबुंखौ बिपिएफआ देरहानानै एमएलए एमसिएलए एम जानानै बहा नायनो सम थानो एबा जोंबायदिखौ नायनो हानाय नङा होनना बिथाङा बिपिएफनि माखासे सोद्रोमाफोरखौ रोखा खालामदों। दा बे समाव फिन फोरमायबावोदि जाय मुगानि थान्दैया सोरांब्लानो इउपिपिएल दोलोखौ सोंखारियोमोन, नाथाय दिनैनि समाव बिथाङाबो मोनथिना मोनदों दि आथिखालनि प्रमद बर' बिथाङा बिटिआरखौ गोजोन आरो खौसेथि लाबोनो थाखाय खामानि मावबाय थादों। बेखायनो जों बे इउपिपिएल दोलोआव सापर्ट होनो थाखाय हाबफैनाय जादों एबा इउपिपिएलनि माला गानफैनाय जादों होनना बे समाव रोखा फोरमायदों। थारैनो बिदिब्ला फैदो मुगानि थान्दैनि बिगोमा मुगानि थान्दै पर्टेल निउसनि बिगोमा बिनन्जय नार्जारी आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय थासारिखौ माबायदि गोजोन आरो खौसेथिखौ मोजां मोननानै बिथाङा जगदान जाफैदों बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। महिलारिनि जानानै नोंथाङा जोबोद प्रसार खालामबाय थायोमोन। दिनै मा खारनावहाय नोंथाङा जेबो इउपिपिएलआवहाय जयनिं जाखो? गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ अनसायगिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनाय बावहरदों। बे समाव आङो बाव इउपिपिएल दोलोआव सासे भटार्स हिसाबै जगदान होआखै। आं सासे सापर्टार हिसाबै फैबाय थानाय जिथु 7 मे खालार खालि जानो गोनां जिथु 3rd फेजनि एमपि बिसायख'थि बेयाव एनडिए दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनांगौनि असिलायाव जों बेवहाय दिनै सापर्ट होनो होननानै जिउ गोसो मोदोम होनानै ओंखारबोदों आरो आं बे समाव बबेबा दोलोनि बा सोरनिबा खामानि मावबोदोंमोन बेबो नङा। मानोना आङो बिं ए रिपर्टार आं बयनिबो खावलायनाय बायदि बयजोंबो खामानि मावबोदोंमोन आरो बांसिनै नोंथांमोना सोंनाय बायदि बिपिएफ दोलोनि खामानिफोरखौ आं बांसिनै मावबोदोंमोन। बेखौ बुंना लानायावबो
जेबो आंहा अबजेक्सन थानाय नङा मानोना आं BPF नि जानानै बांसिन प्रसार खालामबोदोंमोन। फैबाय थानाय समावहाय नोंथाङा UPPL नि जानानै जिथुके नैबे समाव जिथु थार्ड फेज MP बिसायख'थिनि थाखाय समानो गेजेराव साननैसोल'खासै बेखिनि समाव जोङो जिथुके ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो माखासे गोहोम खोख्लैनो हायो हिसाबै जों बे समाव बुंगोन जिथुके नैबे बुब्लियाव जोङो नुनो मोन्दों जों फिल्डआव गिदिंग्रा हिसाबै दिनै BPF दोलोआ हारसिङै नांदों नाथाय बे जिथु नैबे 1 नं ST लकसभा समस्तियाव NDA नि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो दिनै BJP दोलो दङ UPPL दङ बिनिफ्राय AGP दं दा बिब्दिब्ला जों नुहुरखायो जे फैबाय थानाय समाव जयन्त बसुमतारी बिथाङा गोरलैयैनो देरहालांनो हागोन आरो उननि समाव जिथु BTC बिसायख'थि बा काउन्सिल बिसायख'थिनि खोथाफोराव जों बैफोरखौ बुंहरनो हायो जे जि सरकारा दिनै रुलिं गभर्नमेन्ट बे रुलिं गभर्नमेन्टनि थाखाय दिनै सरकाराव फैफिननाया गोरलै जायो बा सोरबा अपोजिसनाव थानायफोरनि थाखाय बे जोबोद गोब्राब जायो दा बैफोर परिबेसखौ नुहुरनानै दिनैनि समाव जिथुके बयबो जोङो जौगानाय बिथिंजोंनो जों खामानि मावनांगौब्ला दिनै आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जिथु UPPL सरकार बिथाङा दिनै BTC आव सान्थि आरो गोजोनखौ गायसननो हादोंब्ला जों बे समाव जोङो बिथांखौनो सापर्ट खालामनानै जोङो फिन खनसे अनलायनायनि गेजेरजों माब्रैबा जोङो BTC आव मोनसे सनानि BTC दाफुंनो हागोन बैफोरनि थाखाय जों बयबो खामानि मावलायनांगौ होननानै आं सानो। BPF दोलोनि सायाव बेबायदि दुखु मोननाय गैया खिन्थु पार्टिकुलार भाबै जुदि जों बुंनो थाङोब्ला जों जिथुके अट'प्रट' BPF नि जानानैनो खामानि मावबोनाय खिन्थु खैफोद आफोदनि समावबो जे नोङो सोरनिबा थाखाय खैफोदनि समाव नों गसंथेयाब्ला आरो जों बिथांमोनखौ जोङो जिउ देहा मोदोम होनानै देरहाखांहोनायनि उनाव बिथांमोना MLA MP जाहैनायनि उनाव बा सरकार दाखांनायनि उनाव जों बिथांमोननिफ्राय मा एक्सपेक्ट खालामनो हायो बिथांमोना जे गावसोर देरहाखांनायनि उनाव जों बायदिखौ नायफिनगोन होननानै बेखिनि